थिन बोसोर गाखोनायाव गोसोनाय मोनासै नालाय एबार 4 बोसोर गाखोनायाव सासे लांफागोन होननानै जों गाखोनो फैदों दा बे थांखिजों जोङो फैदों बाहाय 3 बोसोर गाखोबा गोसोनायखौ मोनमारो नामा बेयाव बेखौथ' मोनो होन्दोंमोन जों मोनासै दा 4 बोसोराव जोङो ट्राइ नायबावसै मा थांखि लानानै गाखोनो नागिरदों फंबायमोन नोंसोरो बावखुंग्रि हाजोखौ जोङो बोसोरथाम जाखाबाय गाखोनाया दा एबारहाय 3 बोसोर गाखोनायाव गोसोनाय मोनासै नालाय एबार 4 बोसोर गाखोनायाव सासे लांफागोन होननानै जों गाखोनो फैदों दा बे थांखिजों जोङो फैदों बाहाय 3 बोसोर गाखोबा गोसोनायखौ मोनमारो नामा बेयाव बेखौथ' मोनो होन्दोंमोन जों मोनासै दा 4 बोसोराव जोङो ट्राइ नायबावसै खनसेबाव मोनगोन ना मोना दा बे थांखिजों जों फैदों दिनै गाखोलांथारगोन जोबजासिम आं बक्सखौ थिखोनानै गाखोगोन जोङो दतमानिफ्राय फैदों जोङो गासै 18 जनसो दङ दा दतमानिफ्राय फैदों जों दासो गाखोनायनो नागिरदों दा गोसोआव माने फुरा एक्साइटेड जानानै दं आरोना दिनै बक्स लाना फार्स्ट टाइमाव आं गाखोगोन नालाय फार्स्ट टाइमनि थाखाय दा बेखायनो आं फुरा एक्साइटेड जानानै दं दा जों गाखोनायसै दा जोङो 4 बोसोर एबारहाय 4 बोसोर जागोन गाखोनाया दा बाहाय होननाय बादि खोनानायावथ' ओरैबायदि होननाय जेनेबा जे हाजो खनथाम गाखोयोबा हिनजाव मोनथारगोन बे खोथायाव होननायाव जों मोनासै नालाय 4 बोसोराव एबार मोनथारबावगोन होननानै जोङो गाखोनो फैदों दा आंनि मुङा जोंसार बसुमतारी आं दतमा गामिनिनो